खुलुमबाय। आंनि मुङा फुंबिलि बसुमतारी। नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय आरो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि फुंबिलि रादाब इउटुब चेनेलाव बरायनाय बावहरबाय। दिनै 6 मार्च 2021 मायथाइ। आसाम बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै मददगिरि दोलोजों मासि रानलायनाय हाबाफारिया मैया जानानै थांबाय। बिजेपिनि नेशनेल प्रेसिडेन्ट जे.पि. नड्डानि न'आव मासिखौ लाना रायलायनायनि सायाव सावरायनाया जाना थाङो। बे सावराय मेलाव आसाम बिजेपिनि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, आसाम गण परिषद आरो बिजेपिनि राग' दैदेनगिरिफोर दंमोन। आसाम बिधान सभा बिसायख'थियाव 126 मासियाव बिजेपिआ गासै 92 बियाबाव बिजाथि फसंगोन। एजिपिआ 26 आरो इउपिपिएलआ 8 बियाबाव बिजाथि फसंगोन। बिसायख'थिनि बिजाथिनि टिकेट मोननाय मोननैखौ लाना दावराव-दावसि जानायखौ नुनो मोन्दों। 64 नं फानेरि बियाबाव इउपिपिएलनि मददगिरिफोरा बिजेपिनो हगारना होनायनि उनाव गारि टायार मटर सावना खुद्रिनाय फोरमायनायखौ नुनो मोन्दों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ 2021 सेराविक जथुम्मायाव 2021 सेराविक एवार्ड, गोहो आरो आबहावा एवार्डजों बिथांखौ मान बावदों। बिथाङा जथुम्मायाव गावनि बान्थाखौ गावनि हादर आरो थागिबिफोरनो बावो। हाग्रामा महिलारी बिथाङा थांनाय 2016 मायथाइयाव बिजेपिजों लोगो नांना 12था बियाबाव देरहासारना बिजेपिजों सरकार दादोंमोन। 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपिजों बिपिएफजों गावस्रालायो आरो बिजेपिआ इउपिपिएलजों लोगो नाङो आरो 8था बियाबखौ इउपिपिएलनो हगारना होयो। नाथाय बिपिएफ दोलोआ लोगो नांनाय महाजोथजों बे खेबावबो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव 12था मासियावनो बिजाथि फसंगोन होनना बुंथियो। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर मिथुन चक्रवर्तीया बिजेपिआव जइन जासिगोन। मिथुन चक्रवर्तीया 17 मार्चआव बिजेपिआव जइन जागोन। बे सानखालिनो बेंगलाव पिएम मदिनि रेली दं आरो बियो रेलीआव थाफागोन। बेंगलाव टिएमसि आरो बिजेपिनि राजखान्थि दावहा सोलिगासिनो दङ। 2014 मायथाइयाव मिथुन चक्रवर्तीखौ टिएमसिआ रायजो सभायाव दैथायहरदोंमोन, नाथाय 2016 मायथाइयाव बियो रिजाइन होदोंमोन। तेलुगु आरो कान्नाडा सावथुननि फावखुंग्रि रश्मिका मन्दानाया बलिउड सावथुनाव आगान होनो थांगासिनो। बलिउडनि फावखुंगुर सिद्धार्थ कापुरजों बियो गिबियै मिशन मजनू सावथुनाव नुजागोन। रश्मिका आरो सिद्धार्थआ शुटिंनि थाखाय दा लखनऊआव दंहैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनो हागोन। गोजोन्थों।